खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आं थानाय जायगा बेयो लोगोफोर आंनिफ्राय चेनेलखौ लाइक खालामना हो मोजां नांबा लाइक खालामना होबानो जाबाय माने गोदान चेनेलाव फैदोंथ' आं बानायबाय दं जेबो रोङा ओमफ्राय नै बिल्डिंआवनो मा होनो जों थायो आरो बेयावनो खामानि मावो नैबे बिल्डिंआ नैबे बेयावनो जोंनि खामानि ओमफ्राय फैबाय दं नैबे लामा नैबे जोंनि मेन लामा ओमफ्राय बैथिंहाय लामाथिं बिराद गारि खारबाय थायो बिराद जाम जायो मोनाबिलि समाव ओमफ्राय दा फैबाय दं बै साइडआव फुटपाथनियाव गारि थानाय बैथिंजाय मोनाबिलि समाव बाजार जायो नैबे जोंनि गुलि अखा बोथोरनि खानाय बिराद लेथ्रा जाबाय दं माबा गामिनि बायदि आरो गामि नङा गुवाहाटि नोगोरानो अखा बोथोरनि थाखाय बिथिं गोदान दालां बानायबाय दं ओमफ्राय नैबे औवानि दालां बिथिं गोदान दालां बानायबाय दं नार पाकानि बेनिखायनो बै औवानि दालां बानायबाय दं नैया गोदान दालां बानायदों ओमफ्राय नैबे नाला गुवाहाटिनि गेसाव मोनामनाय बैथिंनो दै थाङो आरो ब्रह्मपुत्र दालाङाव ओमफ्राय फैबाय दं ओमफ्राय नै अखा बोथोरनिखाय बिराद फिस्ला जाबाय दं ओमफ्राय नै थांनो बोराय थांला आरो बिथिं बिराद लेथ्रा नै थांसै फैबाय दं ओमफ्राय माबा बेयो फुख्रिनि फार माबा गामिनि लामा बायदि नाङो नाथाय गामिनि लामा नङा बेयो फुख्रि फारसो बैथिं लामाया बन्द जाबाय दं नालाय गोदान दालां बानायनायखाय ओमफ्राय नै थांलाय फैलाय खालामो मानसिफोरा बेनिखायनो आरो माबा लामाखौ एसे गाज्रि नुदों आरो फुख्रिनि फार नालाय लामा बायदि जालांबाय नै थांलाय फैलाय खालामो ओमफ्राय फैबाय दं आयु जि पिस्लाथार ओमफ्राय फैबाय दं नैबे गेट जोंना ओमफ्राय बिदिबा आंनि चेनेलखौ मोजां नुबा साबस्क्राइब खालामना लाइक खालामना हो लोगोफोर दोननोसै बाय